खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल अनसायगिरिफोरनिसिम। दिनै गिबियावनो आङो जि बिदायनि जारिमिनफोरसो आङो बुंलांनो सानदों। जारिमिनफ्रा गासिबो सिगांनिफ्राय जोबजासिम नङा, बाख्ल' बुख्ल' जागोन जारिमिनफ्रा। मानो होनोब्ला गासिबो जों सोलोंथाइ लानो थांनायाव गासैखौबो फोरमायनो थाखाय, गासैखौबो जारिमिनफोरखौ रायजो राजानि सिगाङाव गुवारै फोरमायनो थाखाय आफादनि नेमखान्थिफ्रा मा दंमोन, मा माने अबे जायगायाव थानानै माबायदि खस्थ' मोनबोखो, माब्रै माने सोलोंथाइखौ लायोबा मा जायो, बेफोरनि गासैखौबो बुंनो थाखाय कर्टआव अथ'रिटि लादों। बे अथ'रिटि लानाया कर्टनिफ्राय पारमिसनखौ मोनोबा उननि समाव गासिबो स्पष्टयै बर' रायजो राजाया खोनालांनो मोनगोन। दा कर्टआव एप्लाइ खालायदों गासैखौबो फोरमायनो थाखाय, गासैखौबो बुंनो हानाय अथ'रिटि मोनसे पारमिसन नांगौ जाना फैदों। बेनि बेलायाव दिनै पारमिसन मोनैनि थाखाय माखासे जोंनि सोलोंथाइ लानायनि गासैखौबो खामानिखौ दिनै रायजो राजानि सिगाङाव उफेनै स्पष्टयै ग्रोबै बुंलांनो हानाय पावार मोनाखै। दिनै आं माखासे खेला दुलानि आफादाव थानानै माबायदि खेला दुला गेलेदोंमोन, माबायदि जोङो सरासनस्रा पानिश मोनदोंमोन, बिनि सोमोन्दैसो आङो जि बिदायजों जों लोगो मोनलायनाय एखे बेचनि बख'आनो जा बिदायानो जा जों एखे बेचनिमोन, एखे ट्रेनिं लानाय। दा आङो गिबियावनो बुंनो सानो दिनैनि बे कन्टेन्टआ एसे बाख्ल' बुख्ल' जागोन। बिदायनि सरासनस्रा मानसिफ्रा जारिमिन नागिरदों। बे जारिमिन नागिरनायावनो आं बुंनो सानदों, गिबियावनो जों जेब्ला भुटानाव जोङो सोलोंथाइ लादोंमोन, बे समाव सिनियर जुनियर, मानो होनबा जोङो सोलोंथाइ लानायजों आरो सोलोंथाइ लाखानायजों जेब्ला बलि मेच नांदोंमोन, बे बलि मेच नांनायाव जोंनि गोदान टिमा ओरैबायदि मोनसे बलियाव माने गोरोंमोन आरो बे गोरोङाव माने बयनिफ्राय गोरोंसिन होनना बुङोबा बिदायमोन। बिदायनि उनाव आरो सासे बिदाय बायदि माने गुफुर, बेबो नायनो मोजांमोन, बेखौ नायगं ना मा होनोमोन। बिथाङा बै समावनो खोनानायाव आफादनिफ्राय ओंखारनानै साख्रिबो मोनबाय होननाय खोनादोंमोन। बेसेबां सैथोखौ मिथिया, बिथाङा दा मा मावना दंखौ मिथिया। बेबो माने ओरैबायदि बुनो होनबाथाय फार्स्ट कर्टआव गोलैखायो आरो लाखिनो हाया। बे समाव जेब्ला जों बलि मेच गेलेनायाव जेब्ला बिदाया बुदोंमोन, बे समाव जोंनिनो सार सेरजा होनोमोन, बे सेरजाया जोंनि गेरेला माबायाव सोलोंथाइ लानायाव गेरेला माबाखौ क्लासखौ बे होयोमोन। जेब्ला जों बलि मेच गेलेयो गोदानजों गोजामजों, अब्ला जेब्ला बिदाया फार्स्ट बलिखौ माने डाउन बुबाय, बे डाउन बुनायाव सेरजा सारनाव माने बिखायाव नांनानै थैहाबलायदों। ओरैबायदि माने बिनि बलि बुनाया माने ओरैबायदि सर्ट जायो, माने ओरैबायदि माने जर जायो। बेफोरखौ मालाबा जों गोसोबो खाङो। बेफोरबायदिजों माने गुबुन रायजोआव गेलेनानै जों बिदिबो मोनसे बावनो रोङै मोनसे जारिमिन जानानै थादों। दा बे सेरजा सारा दङ ना माबाफोर अबेबाफोर माखासे माबाफोर मावनानै दं, जों दिनै मिथिलाया। नाथाय बेबो सासे मोजां मानसिमोन। जों खेला दुला गेलेनायनि सोमोन्दै आं बुंलांदों। बे जोंनि ट्रेनिं जाबाय थानाय समाव बे बलि मेच जादोंमोन आरो बे बलि मेच जानायावनो जि बिदायनि बलि माने डाउन बुनायाव सेरजाया थैहाबलायनाय। जोंथ' सानदोंमोन मानसियानो थैबायसो नामा होननानै। बेसेबांबा गोबावनि उनाव दै दासोमलायनानैसो एसे मानसिखौ एसे ओरैबो हमनानै लाना खारनायावसो मानसिनि माबाया हुस फैफिनदों। दा बेफोरो मोनसे जारिमिन जानानै थानाय, जारिमिन जानानै दिनै दङ। बेफोर जारिमिनफ्रा दिनै रोखा रोखा सोरबाया बावबायबो जानो हागौ, सोरबाया बावाखै, खिन्थु आंनि गोसोआव दिनैसिम बावाखै। आरो मोनसेया मिनिथावना आरो लाजिथावना मोनसे, जेब्ला जोङो सोलोंथाइ लाबाय थादोंमोन, बे समाव जों 10-12 जनसोआ बेयाव बिदायबो दंमोन, आंबो दंमोन। ओमफ्राय ओरैहाय अनथावना बेबो दंबायदि आं सानगासिनो दं आरो जोङो माने 12 जनसोआ माने ओंखाम उखैनाया अभार जानायाव माने जेब्ला बै केम्प एटेक जोंनि ट्रेनिङाव केम्प एटेक जानोसै होननायाव जों माने माइरंखौ बोथ्रोदलाबायनायाव माइरंखौ फबना गारबोनायखौ बिनि सानसे ना साननै थाना जों संना जाखुमादोंमोन 10-12 जनसो आरो जेब्ला जों संना जाखुमायो सोरबा खिथाना होबाय
माबाया सिनियरफोरनो ट्रेनिं मास्टारफोरनो बे समाव जोंखौ मोनथिनानै बे 12 जनसोखौ अखानायै जोंखौ पानिश होबाय आरो बे पानिश होनायाव 10 बेट ना 12 बेट जोंखौ मानो होनोब्ला एसे बुरजा जोंनि ट्रेनिंआव जोंना ट्रेनिंआ खावनै जादों सेकेन्ड बेटेलियनाव मोनसे आरो माबायाव नामलांआव मोनसे दिनै सोरबा सिनियरफ्रानो जा सोरबा जुनियरानो जा बयनिफ्राय खस्थ' मोनसिननाय होनना बुंबा 16 बेसआनो बयनिफ्राय खस्थ' मोनसिननाय गाननाय जोमनाय मोजां गैया गोजां बोथोर जुथा गाननो मोनाखै ओरैनो सोरबा बायदिया आथिं गोजानो ट्रेनिं होनांदों सोरबा बायदिया बेडशीट गैया औवानि थान्दायावनो उन्दुनांदों ओरैबायदि 16 बेसआ मोनसे जारिमिन बायदि जानानै बिदि ट्रेनिं होनो गोनां जादों बायध'था मानो होनबा गासिबो सिनियरफ्रा मिथियो 16 बेसनि जेब्ला सोलोंथाइ होदोंमोन बे समाव ओरैबायदि खस्थ' मोनदों डिसेम्बर मास नभेम्बर मास बे फेब्रुवारि मासफोराव ओरैबायदि गुसु आरो बे दैजिं मानास दैजिङाव ओरैबायदि थान्दा बे समाव बे औवानि जेनलाब दांख्रुब बैसां बानायनायाव उन्दुनो गोनां जायो आरो बिनि सायाव अबा माइरं बानो थाङोबा जुथा गैया सेन्देल गैया ओरैबायदि खस्थ' सहायनो गोनां जादों अब्ला बे समाव जोङो बेफोरखौ गासैखौ बुङोबा खोथाया लावलांगोन दा आङो बाख्ल'नानै बुंनोसै जेब्ला जोङो माइरंखौ दोनखुमानानै थानो हाथारियाव एसे बुरजानि गेजेराव जों 10-12 जनसोआल' संना जाखुनायनि साजा बे साजा होनायाव जोंना दानि बे बड'सा होनो तामुलपुर ना मा एलेखानि बे दानि MLA ओरैबायदि बियो जोंखौ जेब्ला पानिश होदों दिनै बिनि पानिश होनायाव गोसा बुदोंबाबो बुनाय बायदिखौनो जोंनि गोसोआव मालाबाबो जोङो सानना लायाखै मानो होनबा जोंखौ खामान होबाय आमोखाया बिसोरखौ पानिश होनांगौ होननानै 11 जन ना 12 जनखौबो बे एखे रायैनो बुलांबाय 10 बेट सासेयाव 10 बेट ना 12 बेट आं गोसोआव गैला आरो जिखुनु जाया 10 बेटआ बे गोसोआव दं आरो नाथाय 10 बेटनि बारा जानो हागौ बे समाव बियो जोंखौ जेब्ला पानिशखौ होगोरैनि सिगां बे गाबनानै बुंबाय जि भुल खामानिखौ नोंसोर मावनाङा जि बुस्थुखौ नोंसोर जाथिनि खामानि मावनायाव दिनै बे आखुखौ आरो लाफैबावखो नोंसोर गामियाव जि आखल आखुखौ दिनै नोंसोर बेहाय दिनै समायखिरा लाबाय नोंसोर जि गामिफ्राव माखासे राव माखासे नोंसिनि सोलोंथाइ माखासे नोंसोर गासैखौबो गामियाव जि रोंगौथि दं बेखौ दिनै गारनानै दिनै बिनि सोलोंथाइ लाबाय थानाय समाव मानो आरो नोंसोर बे हुदाखौ लादों दिनै उफाय गैया आफादनि नेम निथियाव एसे बुरजानि गेजेराव नोंसोर 10-12 जनसोआल' जुदि उखैयोबा माखासेया उखैयाखै नामा बे खोथाखौ बुंनानै बुजायनानै बड'साया गाबनानैसो बियो सिगां गाबगोरनानैसो बे जोंखौ पानिश होदों अब्ला जों बिनि जेब्ला गाबनाय बिनि बुंनायखौ जेब्ला जोङो बे समाव 100 बेट बुबाबो जोंनि मोदोमाव बुनाय बादि जोङो मोननाय नङामोन मानो होनबा पानिशखौ होगोरैनि सिगां गासैबो गावनि गोसोनिफ्राय गोदै रावजों बुंनानै बियो पानिश होदों अब्ला जेसेबां गोसा बुदोंबाबो सानाय बायदिखौनो मोनाखै दिनै बेफोरबायदि मानसिया जि दिनै फैयै खस्थ'खौ लाबोनानै जिबायदि मेलेम गोनां आरो बुंनो थाङोबा फार्स्ट बेटेलियनाव हारसा स्पस्ट आरो हारसानि लिखित गोरों बुंनो गोरों होनना बुङोबा बड'साखौनो बुंनो हायोमोन दिनै बिथाङा जेरै खस्थ' खालामनाय जेरै सोलोंथाइ जेरै गियान दं दिनै रायजो राजानि अननायावबो दिनै जायगा मोनदों बिथाङा दिनै MLA भुपेन बर' होनो बयबो मिथियो दिनै बेफोरबायदि गोरों बेफोरबायदि दिनै रायजो राजाजों गावनि केडारफोरजों मिलायनो हानाय मानसिया दिनै राजनितिकआव फैबाबो दिनै रावनिबो गोसोआव आघात गैया आरो दिनै जोङो नुयो दिनै ससियेल मिडियाफ्राव मालाबा दिनै बुंनाय नुयो नामा बुङाखै दिनै सैथो मानसिफ्रा मालाबाबो ससियेल मिडियाफ्राव ओंखारा दिनै बे सारनिसिम बै समाव आरो जोङो बिनि अनगायै जोङो अबेबा जायगायाव जों एखे लोगोनो थाबोनो मोनदों दा बे बड'सा सारनि जि पानिश होनाय बिनि सायाव जोंहा जेबो आघात गैया
नाथाय बड'सा सारखौ अरायसम बर' हारिनि खामानि मावलांनो हाथों होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो सारनिसिम खुलुमहरो। आरो जेब्ला जों भुटान रायजोनिफ्राय ओरै सानजा फारसे थांनायाव जेब्ला जों ओरै गुफुरथिं दंमोन बे समाव एसेबां आर्मि पुलिसा नागिरोमोन। बे समावबो आलुफारानि जानानै बिदाया बल गेलेनो दैमालु फिल्ड होननाय मोनसे दंमोन गुफुराव, माने दैमालु फिल्ड होनना बुंबा बेनो नामजादा। बे जायगायाव माने ओरैबायदि सोरांबानो आर्मि फैयो, ओरैबायदि अपारेसन माने होफैयो। अब्ला इसोरनि अननायाव रायजो राजानि माखासे रायजो राजानि जि माखासे परम्परा होननांगोन, बर'फ्रा गोदो बल खेलाफोरखौ जांख्रा ओंखाम गोरलै माखासे दैलांफोराव ओरैबायदि माने खेला दुला होयोमोन। ओरैबायदि खेला दुलाखौ फुटबलफोरखौनो ओरैबायदि मोनसे बर'फोरनि मोनसे मा होनगोन बेखौ, जेरै बैसागु फालिनाय बायदि जेरै गाजा गोमजा बल खेला होनना बुङोबा दिनै बै समाव जोङो नुदोंमोन उन्दैनि समाव उन्दै गेदेर हौवा हिन्जाव गासिबो ज' नायोमोन, ज' रंजायोमोन। बेफोरखौ गोसोखाङोबा बै समनि खेला दुलाजोंनो मोनसे खौसेमोन। बे समावबो सानजाहा माने बिदाया बल गेलेहैनो मोन्दों आरो माखासे गामिनि सेंग्राफोरजों माने आंनि जोनोमनि गामिनि सेंग्राफोरजों आङो रायलायनानै आरो गामिनि सेंग्राफ्राबो बिदायखौ आलुफारानि जानानै गेलेनो जायगा होयो। बे समाव बिदाया बेयावबो गेलेदों। बेफोराव मोनसे जारिमिन जाना थादों। दिनै हारसाफोरनि जानायमोनबा दिनै थांखांनायफोरखौ दिनै मालाबा ससियेल मिडियाफ्राव मालाबा जिखुनु जाया निउसफोराव गावसिनि हारसाफोरनि बा बोयै होगौमोन। नाथाय जोंनि बिनि जारिमिनफोरखौ सोर लिरगोन, सोर फोरमायगोन? दिनै सोरबा बायदिया माखासे मोनसे बावनो हायै, जों थैनानै थांबाबो माखासे जोंनि खस्थ' मोननाय माखासे जारिमिनफोरखौ एसेबाबो खिन्थालांनो होननानै दिनै इउटुबारफ्राव जायाबा बुङो। नाथाय माखासे सुबुंफ्रा दिनै बाजायो। नाथाय हानायमानि बर' हारिया आबसुनिफ्राय 83निफ्राय जि जारिमिनफ्राव खस्थ' भुगिनांदों, जायफ्रा दिनै रान्दि जाना थानो गोनां जादों, जायफ्रा दिनै लामा थाबायनायाव अबेबा गोथां गोब्राम फबना दोनजादों, अबेबा खर'आ आलदा आथिङा आलदा, बेफोरबायदि दिनै बर'फ्रा सहायबोनो गोनां जादों। बेफोरखौ दिनै जोंनि बर' हारिनि मोनसे लिखित जारिमिन गैया। बै समाव जोङो सल'बाथा नुयोमोन। दानि दिनावथ' सल'बाथा लिरग्राबो गैला। माखासे सोरनिबा गिदिर फोरनि जारिमिन लिरग्रा दंमोन, दाथ' नुला। बै समाव नुयोमोन जों हिन्दी फिल्मनि फिल्मफेयार माने फिल्मफोर एक्टर एक्ट्रेसनि माने बिजाबफोरखौसो रोंबाबो रोङाबाबो बायलाबायनानै न'फ्राव दोनलाबायनाय नुयोमोन जों जेब्ला जों आफादाव थानाय समाव। होमबा गुबुन हारिनिखौसो रायलायो फरायो ना बर'निखौसो फरायो? जों बेफोरावनो माने गावजों गाव बै समनिफ्राय जों खौसेखौ नुबोआखै। बर' हारिनि जिखुनु जाया कालसारा, जिखुनु जाया बर'फोरनि माखासे माबाफ्रानो जौगाथों होननानै बिया सानसे समाव हिन्दी फिल्मखौबो बन्द' खालायनो गोनां जादों। बर'फोरनि माखासे फिल्म, माखासे अबेबा लांदां गान, माखासे थियाटार, बेफोरो जौगाथों होननानैनो बे समाव बिफ्रा हिन्दी फिल्मफोरखौ बन्द' खालायनो गोनां बायध'था जाबोदों। नङाबाथ' बै समाव बर'फोरा मोनफ्रोमबो भिडिअ' हलाव हिन्दी फिल्मसो नायोमोन। अजय देबगानानो जा, आरो सलिदेबनानो जा, सोरबा सन्जय दत्तनानो जा, सोरबा बायदिया बे भिडिअ' हलाव हालौनायखौनो उमुखानि फिल्म होनना बुङोबा दोनथ'लायनानै हालुवा मुवा गाबोन गायथारनांगौबाबो सानसे बार होनानैसो हालौबावोमोन। ओरैबायदि माने बर'फ्रा माने बे हिन्दी फिल्मनि एक्टरफोरनि फिल्म होनना बुंबा बारसिनोमोन आरो। दा बेफोरखौ एसेबाबो जौगाथों होननानै बिया बेफोरखौ बन्द' खालायबोनो गोनां जादों। दा जि बिदायनि माखासे जारिमिनाव आं फंनैसो सोदेरनाय जाहैबाय माखासे कन्टेन्टखौ। आं दा बाख्ल' जेब्ला कर्टनिफ्राय पारमिसनखौ मोनगोन अब्ला गासिबो स्पष्टयै
माखासे काहानिखौ रायजो राजाया मोनथिगोन आरो बिजाबबो नुनो हागौ। माखासे बिजाबफोरखौ माखासे काहानिफोरखौ देरहासार इस्लारिजों आंजोंनो माखासे जोङो सानैसो लिरगिरिफोरनि सिगाङाव बा सानैसो लिरगिरिफ्रा जोंनि जारिमिनफोरखौ जोङो सुजुनो होगासिनो दं। बेहाय फिल्मबो नुगोन आरो माखासे बिजाबबो नुगोन। नाथाय बे बिजाबखौ बानायनायनि सिगां एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनाव माखासे बर' दैदेनगिरिफोरनाव पारमिसनखौ जोङो लाहैगोन। जोङो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरनि मोनफ्रोमबो दैदेनगिरिफोरनाव पारमिसन लानानैसो जोङो गासिबो काहानिखौ फिल्मबो नुगोन आरो मोनसे बिजाबबो जानानै थागोन। नाथाय जोङो फोरमायदों, लिरग्राफ्रा लिरबाय थादों, नाथाय जेब्ला क्लियार जागोन अब्ला नुगोन। दा जि बिदायनि माखासे खेल देमालि खेला दुलानि आङो जारिमिनखौ माखासे आङो फोरमायबाय आरो दंमोन अरुणाचल बायदियाव जोङो मोले खामानियाव थांनानै मिथा पान मोनजायैनिबो जोंनि गेजेराव नांलायलायनायफोरबो माखासे जोंनि गेजेराव दङ। बेखौ गासिबो स्पस्ट मोनगोन। माने जों मोनसे खामानियाव अरुणाचलाव थाहैनाय समाव जोंनिनो बेचनि दंमोन, आं दाखौ नामखौ बुंथ'ला। मिथा पान मोनजायैनिबो जों नांलायलायनाय गावजों गाव माने जायोमोन। खिन्थु नांलायलायनाया आघात नङा, माने सरासनस्रा आरो मोनजालायैनि। बेफोरबो जोंनि मोनसे काहानि। आरो ओरैबायदि जोङो अबेबा समाव दिनैसिम माने दोहो दोहो खामग्लिनाय गोसोआव फैयो। एकदम मोगथांनि मोनबोनाय जोंनि मेगनाव नुनाय जोंनि आरो जाय मानसिया खस्थ' भुगिनांनाय जोंनि बेचनिमोन जोंमा होननाय बे बिथाङा बरपेटा साइडनि ना मानिमोन जोंमा होनोमोन। बरपेटानिफ्राय 1 बेटेलियनसिम फैनायाव जोंनो 8 दिन ना 9 दिन नांगौ थाबायबोनो। बे समाव बिनि जुथा सेन्देला जिजोबनानै आथिं गोजा हाजोआव आरो बे हाजोनि अन्थाइ फिसा फिसा सेरेब दं, अबेबा अन्थाइ गिदिर गिदिर दं। बेयाव ओरैबायदि बियो खस्थ' खालामनानै आथिङा बुगा बुगा बिदि खस्थ'बो खालायनो गोनां जादों जोंनि लोगोफ्रा। मानो होनोबा थोजासे 16 बेचआव रां रुफा गैयामोन आरो जि ट्रेनिङाव मोनसे बाजेट लादोंमोन, बे बाजेटखौ सासे सोद्रोमाया लाना खारदोंमोन। दा बिनि बे जाय मानसिया लाना खारदों बिनि नामखौ आं बुंला। माखासे सानस'नो हायियाव बे रांखौ लानानै खारबाय। बेहाय जि बाजेटआ जि जायगायाव जमा रां दोनथुमदोंमोन माखासे ड्रेस पाति बायनो, जानाय लोंनाय बायनो, नाथाय जाय बिथाङा लाना खारबाय बिनि थाखायनो बे खस्थ'आ 16 बेचआ लानो गोनां जादों। दा बेखौनो आङो खावलायो बयनिसिमबो, जि बिदायनि जारिमिनफ्रा दङ, नाथाय कर्टनिफ्राय पारमिसन मोनाबा बा जोंनि माखासे लोगोफोरनि बा जोंनि एनडिएफबिनि माखासे रोंगौथि सोलोंथाइ लानायफ्राव माखासे बुंनो गोनां जारिमिनफोरखौ जोंनि बर' हारिया कर्टनि अथ'रिटि नङाबा पारमिसन नङाबा जों गासैबो बुंनो हाया। खिन्थु गुबुन हारिफ्रा दिनै हाग्रायाव थानानैनो गुबुन आफादफ्रा दिनैसिम उपेन रायलायो। दिनैसिम रावबो मिडियाफ्रा जेलबो जायाखै आरो दिनैसिम मोगा मोगि रायलायदों। खिन्थु मोनफ्रोमबो निउसनि मानसिफ्रा गाज्रि हाबा जादों ना मोजां हाबा जादों, सोरबा पुलिस अफिसारखौ बिथांमोनखौ हमनांगौ, बिथांमोनखौ नागिरनांगौ होननानै दिनैसिम, आरो नोंथांमोना जि आगानाव थाबाय थादों बे मोजां नङा होननानै रावबो बुङाखै। खिन्थु बर'फोरखौ बै समाव गुबुन हारियानो जा गावनि हारियानो जा ओरैबायदि माने पुलिस अफिसारफोरखौ नारसिनोमोन आरो बिथांमोनखौ थाबैनो नागिरनानै थाबैनो बिसोरखौ दंस' खालामनांगौ मानांगौ होननानै। दिनै गुबुन हारिखौ दिनै नुदोंना? नुवाखै, जेबोखौनो बुङा। अब्लाथ' बिसोरनि साननाया दिनै जाफुंनायसो जों नुहुरो। बेनि थाखायनो आङो बयनिसिमबो जोंनि जारिमिनखौ सरासनस्रा बुंनायाव जाहाथे सोरनिबा जारिमिनखौ सोरबा बुंनायाव जाहाथे गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बियो। बर' हारिनि जेसेबां
जोंनि गेजेराव इन्दिबियावबो दिनै खेल गेलेनानै दिनै जों नुयो गुबुन हारिफोरखौ टारगेट माने गाननि टारगेट सिलाय गावनायनि टारगेट दिनै गुबुन गुबुन रायजोआव थांनानै देरहाबोयो इन्टारनेसनेलनो बा डिस्ट्रिक्ट प्लेयारनो बिदिनो इन्डियानि नाम खामायनानै मेडेल मोनबोयो दिनै बेखौ सोर दैथायहरदों गासिबो गावसिनि रायजो राजानो दैथायहरदों दिनै इन्दिबिनि दिनै सेंग्राफ्राबो सिलाय टारगेट गावनायाव दिनै इन्दिबिनि सोद्रोमाफ्राबो बेफोराव हरनो हायो टारगेट गावनानै जुदि जायोबा दिनै आसामानो नाम जागोन इन्डियानो नाम जागोन बर'फ्रा नाम जागोन बेफोरावबो हरनो हायो नाम खामायनो हायो दिनै 1000 जननि गेजेराव सोरबा सासेयाथ' टारगेटआव गावग्रा दंना दिनै टारगेटआव जि जायगायाव गावनांगौ बे जायगायाव गावग्राबो दं इन्दिबियाव फोनांनो हाग्राबो दं दा बेफोरखौथ' माने इन्डियानि बा आसामनि बर'फोरनि माखासे बेफोर गुबुन गुबुन माने कान्ट्रियाव टारगेट गावनाय माने कम्पिटिसन जायो बेफोराव हरनानैबो नाम खामायनो हायो आरो माखासे खेला दुला गेलेनो गोरों दं बल गेलेनो गोरों दं भलि गेलेनो गोरों दं बोरला गावनो गोरों दं लबार गावनो गोरों दं काबादि गेलेनो गोरों दं गासिबो बेफोरो सिस्पट गेलेनो गोरों दङ लुदु गेलेनो गोरों दं गासिबो दंजोबो इन्दिबियाव जायफ्रा बैसो जानायफ्राव दिनै आर्मि पुलिसाव हाला दिनै खेला दुलाफ्राव एंगेज खालामना होनो हायो दङ दिनैसिम दिनै खौसे जायोबा बर' लिडारफ्रा गासिबो डिपार्टमेन्टआवनो एंगेज खालामना होनो हानाय खेमथा दं नाथाय खौसे गैयैयाव दिनै जेबो जौगालु लाबोनो हायाखै सैमाखौ माब्रै फिनांगौ हाग्रानि जिब जुनारखौ माब्रै फिनांगौ इन्दिबिफोरनि गेजेरावबो दिनै बेफोर एक्सपार्ट दं गोदो मोख्रा फियोमोन सैमा फियोमोन अनेक बुस्थु फियोमोन इन्दिबिनि सोद्रोमाफ्रा मुफुर बायदिसिना फियोमोन गराइ फियोमोन इन्दिबियाव गराइजों माइरं बायोमोन मैदेर दंमोन इन्दिबिनाव गासिबो दंमोन इन्दिबिनाव गारि गुराबो दंमोन बांलादेश बायदियाव ट्राक बायदिसिना दंमोन ट्राकफोरजोंनो बिजनेस बेफोरखौ दिनै सोरबा बायदिया फानना जाजोब्बाय बेफोर गारिफ्रा अबाव दं अबाव गैया दिनैसिम मोनथिलाया दिनै ट्राक सालायनो गोरोंबो दं बिजनेस मावनो गोरोंबो दं दिनै गासिबो जुदि खौसे जायोबा बर'फोरखौ जौगानो थाखाय सम नाङा खौसेखौ जोंनो नांगौ बिनि थाखाय आङो बारा गोलाव बुंनो सानाखै जि बिदायजों जोङो लोगो मोनलायनानै खेला दुलायाव जों बे सरासनस्रा आङो जारिमिनखौ बुंबाय बे बुंनायनि बेलायाव जाहाथे जि बिदाया दुखुबो मोननो हागौ जाहाथे जि बिदाया दुखु मोनोब्ला गावनि एखे बेचनि होननानै आङो निमाहा बियो आरो थैनायनि सिगां मानसिया मोनसे अमर दिनै सोरबा गान खनगिरिफ्रा दिनै थैना थांबाबो बिथांमोननि गाना दिनैसिम दोरफो दोरफो बर'फोरखौ मोदै गहोनाय मोनसे गानफ्रा दिनै खौसेबो खालायो रंजाबो होयो बिनि थाखायनो जोंनि गेजेराव जारिमिन बायदि बा जारिमिनफोरखौ गासैखौबो दोनलांनो हानाय बर'नि गेजेराव जायगा होनांगौ दिनैथ' इन्दिबिनियाव गिलु बालु आबसुनिफ्राय लानानै बेल्टिनिफ्राय लानानै गासैबो बर'फोरनि गेजेराव लिरथ्र'नो हायै साफायख'नो हायै बर'फोरनि गेजेराव जारिमिन दं आलाय सिलाय जिनाहारि खालायजानाय आलाय सिलाय दानथारजानाय गावथारजानाय नंखाय दायफ्रावनो बेफोर जारिमिननिफ्राय मा नांबावगौ आलाय सिलाय दिनै जेल जानो गोनां जादों फासिनि अर्डार होजादों दिनै बोसोर बोसोर जेलावनो थैजासिम जेलाव थानांगौ होननानै बेफोर बर'नि गेजेराव गुबुन जों देशावसो नुयोमोन खोनायोमोन नाथाय जोंनि बर'फ्रा दिनै मा जाखो आं बारा गोलाव बुंनो सानाखै बेनि थाखायनो आं दिनै जि बिदायजों जोंजों लोगो मोनलायनायनि माखासे साइकेल सालायनायफोरनि माखासे माबायदि जोङो हाग्रायाव उन्दुयोमोन माबायदि जोङो दंमोन बेखौ आं लास्टआवखौनो बुंबावबाय दिखियाजुलियाव उन्दुनाय समाव मुस्रि सिङाव जिबौ हाबजानायबो जोंहा रेकर्ड दं बिदाया गोसोआव दंना गैला आंखौ
बुंस' हाला अबेखौबा दिनैसिम जोङो मिनियोबो गाबनोबो ओंखारो अबेबा जोंनि बार्थडे सार्थडे जायोबा दख'ना गाननानै मोसानाय सोरबा हाबा खेराइफ्राव मोसानाय अबेबा क्रिसमासफ्राव मोसानाय बेफोरखौ गोसोखाङोबा दिनै मिनिनोबो ओंखारो गाबनोबो ओंखारो बिरखो गेन्द्रा होननाय दंमोन माबानि बिरखो बरपेटानि बार्थडेफ्राव जेब्ला अबेबा मिथिं आफादनि मिथिंफोर जायोबा बिरखो गेन्द्रानि मोसानाय गानफ्रा बा माखौ मोजांसिन मोनोमोन ओरैबायदि हिन्जावनि जानानै मोसानो हायोमोन बे समाव बे बिरखो गेन्द्राया गावजों मोसाफानो रावबो गैयाबा आंखौ बोयोमोन गेन्द्राया माखौ मोजां मोनोमोन बांसिन बिरखो गेन्द्राया जुगुगु दाउथु जराया मानो गाबो हनै होनलायनाय गानखौ माने बिरखो गेन्द्राया ओरैबायदि मोजां मोसानो रोङोमोन आरो मोजां मोनोमोन दिनै बिनि थाखायनो आङो बयनिसिमबो खावलायो एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा गासिबो खेला दुलायानो जा हारिमु मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायाव दिनै दङ ओमफ्रायनो हारिमुफ्राबो एनडिएफबिनि जायफोर दामनाय देनाय गोरोंफोरखौ जाहाथे लाफायो अबेबाफ्राव कम्पिटिसन जायोबा लांफानानै जाहाथे कम्पिटिसनफ्राव स्कप होयो बिनि थाखायनो आङो बयनिसिमबो खावलायनाय एनडिएफबियाव गिटार दामनो रोङैफोरबो दङ गोरोंबो दङ खाम जथा सिफुं दामनो रोंनाय गासिबो गैजोबाबाबो माखासे सोद्रोमाफ्राथ' रोङो मोजां गिटार दामनो गोरों थाफ्ला दामनो गोरों हारमुनि दामनो गोरों दंलाजोबो फुटबल गेलेनोबो गोरों दं बेफोर गासैखौबो दिनै दैदेनगिरिफ्रा नाजानांगौ बिथांमोना हाग्रायाव बिथांमोना बेसेबांबा समाव 6 केम्पआव थानानै दिनै बेफोरनि माखासे सोलोंथाइ दं बा रोंगौथि दं बेफोरखौबो दिन्थिनांगौ बेनि थाखायनो कालसारनि दैदेनगिरिफ्राबो जाहाथे एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बाहागो होफायो अबेबा कम्पिटिसन जानो थाङोबा अबेबा मोसानाय मुसुरनाय अबेबा माबाफ्राव गामिजों गामि बैसागु बहागि मेलाफोराव अबेबा मिथिं दावथिंफ्रावबो बेफोरावबो जायगा होनांगौ खारनायानो जा खारनायफ्रावथ' बहुद दङ दा जोङो सानजाहा 1 बेटेलियननि ओरैहाय बे जाब्रां केम्प अबेबा केम्प होनना बुङोबा जोंखौ माने एसेबाबो दा आं बुंना लादों खारनायाव हाजोआव जुदि सोरनोबा जुदि 5 घन्टाबा जोङो 1 घन्टा गाहामावनो जों सहैनाय जोंहा बिदि मोनसे नामबो दंमोन खारनो हानायबो दंमोन हाजोआव सोरबा बायदि दिनै फ्राय बाहागानो मिथियो एनडिएफबियाव बैसोआ एसे बाराबाबो खारनो हानायफ्राव एनडिएफबिनि मानसिफ्रा दिनैसिमबो दं बेफोरावबो खारनायफ्रावबो दिनै एनडिएफबिनिफ्राय दैथायहरनो हायो जिखुनु जाया खेला दुलाफ्राव दैथायहरनो हायो एनडिएफबिफोरनि दिनै गासिबोआवबो दिनै सरकारनि थाखा फैसा मोननांगौआनो जा साख्रियाव मोननांगौआनो जा गासिबो जुदि जोथ्रोना दोनोबा होमबा एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा बर' फिसा नङा नामा बेखौसो आङो माने सोंस्लुनाय बेनि थाखायनो अरायसम थाबैनो मोनफ्रोमबो धीरेनानो जा गबिन्दआनो जा केदारफ्रा गासैबो खौसे जानानै थायोबा जिखुनु जाया जोङो मावनो गोनां खामानियाव खेला दुलायानो जा जिखुनु जाया साख्रि बाख्रियानो जा जोङो थाबैनो ज' थायोबा थाबैनो जों खौसे जायोबा एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा स्कुलनि सुकिदारानो जा अबेबा फुलफ्राव दै सारनायानो जा जिखुनु जाया थांनानै थानायाव सुबिदाखौ जों मोनगोन खिन्थु जों गावबा जुदि गावनाव थायोबा अरायसम हारिनि गेजेराव जोंखौ जेरै बर' समाजाव बैकट होननाय मोनसे सोदोबखौ जोंना देरसिन सानना लायो जों एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बैकट बायदिसो खालामनानै दोननाय बायदि जों नुयो सरकारनि नोजोरावनो जा बर'फोरनि लिडारफोरनि नोजोरावनो जा बैकट बायदि जों नुयो बिनि थाखायनो एनडिएफबिनि गासिबो सोद्रोमाफ्रा ज' जानानै जुदि बर' लिडारफ्रा एनडिएफबिनि थाखाय जेबो खामानिखौ मावाबा अब्ला राजनितिखौ एनडिएफबिनि गासिबो ज' जानानै
पलिटिकेल हान्जा मोनसे दाफिननो हानाय बा दानो हानाय दं नामा बेखौसो जों नायबिजिरनांगोन। सोरबा इउपिपिएलआनो जा सोरबा बिपिएफआनो जा बेफोरनि गेजेराव जुदि जायगाखौनो जुदि होआबा आरो सोरबा थाङोबा रायखुमानाय बे दङब्ला एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा मोनसे पलिटिकेल हान्जा मोनसे दानायानो मोजां। रायजो राजाया अनसायोबाथ' माने देरहागोन आरो रायजो राजाया आरो अनसायाबाथ' माने नों दाबाबो लाब गैया। रायजो राजाया जेरै बै समाव जेरैबायदि माने आर्मि पुलिसजों ओंखाम ओंख्रि जाहोनायाव बुबाबो गावथारजाबाबो अबाव उन्दुयो अबाव थायो बर'फोरनि गेजेराव खिथायामोन। ओरैबायदि मोनसे सेक्रिफाइस खालामदोंमोन बर'फोरनि गेजेराव बर' रायजो राजाया बुख्रुबबाबो जुख्रुबबाबो बारि खनायाव उन्दुनानै बेमार जानानै जुदि दंब्लाबो न'आव दोखो दोखो बुजाबाबो खिथायामोन। अब्ला बेफोरखौ नायोबा एनडिएफबिनि दैदेनगिरिखौनो जा एनडिएफबिनि केडारफ्रानो जा सिनियरानो जा जेनेरेलानो जा एनडिएफबिनि जुदि पलिटिकेल हान्जा दायोब्ला रायजो राजाया सहाय होगोन होननानै नुहुरो थोंजोङै। बेनि थाखायनो एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा बेखौ साननायाबो मोजां। बेनि थाखायनो आङो खावलायो आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आङो निमाहा बियो। जोंनि जाम्बा जाम्था बुंनायफोरनि रावा अबाव खाथिनो, नाथाय आङो नुहुरनानैसो बिपिएफआव जुदि एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बिबानखौ होनो गियोब्ला इउपिपिएलआवबो जुदि गियोब्ला आरो एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ जोगारबाय थायोब्ला अब्ला एनडिएफबिनि जेसेबां सिनियर जुनियर गासैबो ज' जानानै जोङो पलिटिकेल हान्जा मोनसे जोङो दाफिननायानो मोजां। गाबोननो जायगा होगोन हेमन्तआ, प्रमदआ सैया हेमन्तआ गाबोननो सैगोन आरो हेमन्त सैयाबा डाइरेक्ट मदिनाव थांगोन। बेखौनो आङो बयनिसिमबो खावलायो। बयनिसिमबो आंनि आखाइ खबजोबनानै आङो निमाहा बियो।